이से मैया मोनदों आङो मानैबो साला नोंसोर Topla topli बनजोब्बाय थांदो पार्टनार थांदो थांसिगोन एसे थांसिगोन बोर होदों मालायनो बाबा खुलुमलाय देलाय खुलुमनाय मोजां बोर होगोन बाय है थांदो ओइ है थांदो सिन पिसाव सारि पिस मोनगासिनो नोंथां बाय होदो बाय दे तात्रा बाय थांबाय मामा बोरैबा मोनदों नामा मामिया थांबाय ना मामि थांबाय बे न'आवनो शुटिं लागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय होमबा शुटिंखौ बोरै जायो ओइ माबा भिडिअ'सो जालांबाय गोजाननिफ्राय बैग्रिखौ गिदिर नुहुरबाय दा फिसासो जाबाय नै बेखौनो थाइसेयानो जाहैसिगोन सोरांनि न' बेयो सोरांनि आसा थाबाय आं सिख्लाफोरजों लाइन बारायलायो आग्लासो उन्दै बैसोआवनो पारमानेन्ट खालामना लाना बेमारिया शुटिं नायनो शुटिंआव गाबै जालायो लोमजाजोब्बाय लाइट केमेरा एक्सन सैमा बिफाया महरा फैगासिनो मामानि मेगन बिखायाव 건지 우드 안파글라 안자울리야 살려버리네 앙농아 파글라 농아 자울리야 앙농아 파글라 농아 자울리야 세파가 बै 자울리야 बयबो फागोला सेफागा बै जावलिया बयबो फागोला आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया सेफागा बै जावलिया बयबो फागोला सेफागा बै जावलिया बयबो फागोला
Gliser. मोदै बख'नो हाबायना मनि फागोला मोदै बख'नो लामा हाबाय लामा थाबायदों मनि फागोला बिसोरा बिमा थैजासिम मामा मनि फागोला लामा लामा बिदिनो माने ब्लक खालामो आरो आंना जेबो ब्लक खालामबाथाय बिराद मोजांसो मोनो आं गिसि मोनद्रां माला बाथ्रा गैया आंहाथ' मिथिया खोनानानै बे डिस्टार्ब खालामनो हायोना नोंना बेलेगहाय जाबायना बेसा टाइम ओंखारनांगौ जेब्ला फैसाया हाबफैनानै सोंहरबाय आं बिजि ओरै थाबायनांगौ Mana iya? Kiwa malah kemini. Dudung disebut. गेजेराव नैबे लावथुबाव राननानै गाहायाव लख'नायलै एसे गोनां थांयियाव एसे गोनां दे एकदम लेथ्रा नुथारगोन सयथिबो दा नुखाथारदों नै टाइट फ्रेमसो फुगारनांगौ ना मा एसे ओरै गायनिखौल' एसे ओरै फुगारनाय बायदिल' खालाम Yali nana. Sini ya. Isi sebelum tangkap. Ya nana sekian dubli bari. Ting sandung jang. Dubli bari aw थाबायनाय जों. मा इफोरो? माबा थाव. माबा मा? Ekoi naik jalan bawa. Mat kang nih, kang naik macam. Kali, maba. Iya. Munang bahasa, cikunu. Hai. Buktan air boy, buktan. Dek tas, itu balik tas. And this also what Rosi durung. and what is this dumbbell or what? This one. This is not dumbbell. Wow, so much heavy. And this also Mr. Kigra hasugra. Hai, sialnya mau nomo bana. Nih, soleh biarnya cina. Serba kamani mau nbak pijak kan biau? Bel kamani. Oh iya semua. Roll action becoming I don't know what. Break becoming or what I don't know. And what is this? What? Saka or what? This one? Truly Saka. English maker like di share. Okay. I'm today English maker light happening. See lot of beautiful girls also here. And this also so. Amar manu kita side hole gol. Up, come terus. Ready? Dah. Nah, ये में जाओ, ये में आप जहाँ में था वहाँ में जाओ. आप जहाँ में था वहाँ में जाओ. Ready? Deh, lakinan tolong namanya di shot mana? Kan? Action dah. ধন্যবাদ হেফাজত কৰা थांसिगोनलाय माखासेयाबो नै जोंहा लास्टआव थांसै ओइ बेसेरि जिस्रि बाय बाय सासे ओंखारबोगासिनो बाय बाय आयं बाय बाय